हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। गोबांथार समनि प्रब्लेमाव एबा समनि आंखालाव नोंथांमोननो गोनांथि गोनां माखासे भिडिअफोरखौ शेयार खालामनो हानाय जायाखैमोन। बेनिखायनो नोंथांमोननिसिम सरि बिबाय। बेनिफ्राय जोङो बे भिडिअनि गेजेरजों माखासे इम्पोर्टेन्ट आपडेट नोंथांमोननो लाबोनाय जादों आरो नोंथांमोननिसिम फिसा रिक्वेस्ट खालामनाय जायो जे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम, जाहाथे नोंथांमोनाबो माखासे गोनांथि गोनां इम्पोर्टेन्ट भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हानाय जायो। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना शेयार खालामनो लादों जे एसएससि एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांमोननो माखासे गोनांथि गोनां इम्पोर्टेन्ट खौरांफोर बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनाय जागोन। दायो जों गोबाङानो माखासे मिथिनो गोनां दङ आरो नोंथांमोना जे मिथिखागौ जे आगस्तनि सिगां जोङो 10,000खौ मोनगोन होननानै बुंदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनि, नाथाय दासिमबो मानो होनो हायाखै आरो माबोरै दं, माबोरै जानानै दं आरो जों मोनगोन एबा मोनला बेनि सोमोन्दै जों बेखौ मिथिनानै लानो हानाय जागोन आरो बिनि प्रसेसखौ जोङो दासिमाव फोजोबनो हादों एबा हायाखै बिनि खौरांखौबो नोंथांमोननो शेयार खालामनाय जागोन। जेराव जोङो आगस्तनि 1 तारिखनिफ्राय 15 आगस्तसिम जोङो बिफां आरोबाव फिन खनसे गायबावनांबाय। जोङो सिगाङाव जोङो मोनदोंमोन ट्री प्लान्टेशन मोनसे मिशनखौ 1 crore हिसाबै जोंनि आसामाव गायनांगौ होननानै बेजों सरजाबदों। बिनिफ्राय बे ट्री प्लान्टेशन मिशनखौ जाफुंहोनो थाखायनो आरो देग्लायबो 2024आव मा होनो बिथांमोना 3 crore बिफां गायनो थाखाय बे मिशनखौ बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनोनो सरजाबनानै होबावबाय। दायो नोंथांमोना गोबाङानो मिथिनो लुबैदों जे आरो मिथिनो गोनांबो जानानै दङ जा सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे प्रसेसफोरा दासिमबो जोबदों एबा जोबाखै। मानो जोबाखै? जेराव सीएम बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन जे आगस्तनि सिगां बेनि 10,000 रांखौ होनाय जागोन होननानै। नाथाय गभर्नमेन्टनि माखासे प्रसेसफोरा लं जायो एबा लासै जायो नालाय, गोबांथार खामानि थायो बेवहाय बुंनाय लेखा माखासे प्रसेसफोरखौ लोगो लोगो बारहोजोबनो एबा मावजोबनो हाया, कमप्लिट जायाखै। नोंथांमोना बावैसो सिगाङावसो नोंथांमोननि सिगाङाव जानाखि गोबांथार पेजनि मोनसे नोंथांमोना लेखा मोन्दोंमोन नालाय, नोंथांमोना मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनसे लेखा जा फर्म फिलआप खालामनो मोन्दोंमोन ना, बेहाय गोबांथार क्राइटेरियाबो मेनसन खालामनाय दंमोन ना। बेबादि नोंथांमोना बे एप्लिकेसन फर्मखौ साबमिट होनो बेबादि जा नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौ साबमिट होदोंमोन आरो बे साबमिटनि जा भेरिफिकेसन साबमिसन साक्सेसफुल मोनसे नोंथांमोना नटिस एबा मेसेज मोननो हादोंमोन रेजिस्टार मबाइल नाम्बाराव। थिग नोंथांमोना बेहायनो मिथिनानै मोनखादों जे बेनि प्रसेसा बे फर्मखौ नोंथांमोनहा जा भेरिफाइ जादों एबा भेरिफिकेसन जाबाय होननानै खबर मोननाय एबा खौरां मोननायानो बावाखै। अब्ला नोंथांमोनहा बेहाय बुजिनो मोनखायो जे बेनि प्रसेसा लं जादों। दायो अब्ला नोंथांमोना बेनि सोमोन्दै आरोबाव मिथिनो गोनां दंबावो जे बे लननि सोमोन्दै मोनसे सीएमआ गावनि खुगाजों मोनसे आपडेट होबावदों जे 7% हिसाबै नोंथांमोनहा सेल्फ हेल्प ग्रुपनि जा रां मोननो गोनां जा 10,000नि उनाव जा आफ्टार नोंथांमोना 25,000 मोननो गोनां बिनि सिगाङाव मोनसे 7% बिथांमोनहा लाफिनगोन एबा हरनांगोन आरो 10,000 एबा 10K फ्रि जानानै होगोन होननानै नोंथांमोननो फोरमायनाय जादों। जे जोङो बेनि माखासे पेमेन्टनि एबा स्किमनि माखासे एमाउन्टखौ जोङो क्लियार खालामनानै लानो जोङो 10,000खौ बिथाङा फ्रियावनो होखागोनखा। बेनि उनाव नोंथांमोना मोनसे फर्म फिलआप खालामनो मोन्दोंमोन जे बिजनेस प्लेनिं हिसाबै मोनसे प्लेनिं हिसाबै नोंथांमोना मा होनो गावबागाव मोनसे मोनफा सेक्टराव नोंथांमोना जि फर्म फिलआप खालामनो मोन्दोंमोन, सोरहाबा मा होनो पल्ट्रि फार्मिं नङा होमबा, पल्ट्रि फार्मिं एबा दाउ फिसिनाय, बा सोरहाबा मा होनो पिग फार्मिं, बेफोरबायदि पिग फार्मिं आरो फिसारि, बा गोबांथार सोरहाबा जि दानाय बा बायदिसिना गोबांथार नोंथांमोना मोनफा पारपसाव गावबागाव पारपसाव नोंथांमोना फर्म फिलआप खालामनो मोन्दोंमोन ना। थिग बे खामानिखौ नोंथांमोना मावफुंनांगोन आरोना। आफ्टार 10,000खौ मोनखांनायनि उनाव बेखौ मावफुंनानै दिन्थिनांगोन आरो बेवहाय सेलेक्सन जायोबा नोंथांमोननि प्रसेसा एबा भेरिफिकेसना कमप्लिट जाखांनायनि उनाव नोंथांमोना आफ्टार 10,000नि उनाव नोंथांमोननो 25 होगोन होननानै बुंदोंमोन ना। बेनिफ्राय 7%आनो बबेनिफ्रायथो जों बेखौ क्लियार खालामनानै लागोन आरो जोङो 7%खौ सीएमआ दाख्लै बावैसो बुंदों नालाय 7%खौ दैखांनानै लाफिनगोन होननानै, बिनिफ्राय 10,000आ फ्रि जागोन होननानै बुंबावदों। आरोबाव फिन खनसे जा नोंथांमोना 10,000 मोनगोन ना मोनसे बिजनेस प्लेनिं खालामनो थाखाय, बिनि उनाव 10,000खौ आरोबाव खनसे फ्रियावनो मोनबावगोन होननानै बुंदों। दा जोङो बे मोनसे एमाउन्टनि क्लियारखौनो जों लागोन आरोना। जों माबायदि बुजिनानै लानांगौ। 1 नाम्बाराव नोंथांमोननो बे 10Kखौथ' बिथांमोना फ्रियाव होगोन जाहैबाय। बिनि उनाव जोङो सेकेन्डआव नोंथांमोना बेनि बिजनेस प्लेनिंखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव नोंथांमोननो मा होनो 25,000 होगोन होनदों नालाय,
बे 25,000नि सिङावनो बेवहाय 15,000 दङ ना, बे 15,000नि जा 25,000नि सिङावनो जा 15,000खौ बुखावनानै बे 15,000निफ्राय नोंथांमोना 7%खौ गभर्नमेन्टनो नोंथांमोनहा होफिननांगोन आरोना, बे सुदखौ होफिननांगोन। बिनिफ्राय बिनि जा आद्रा 10,000 बे 10,000आ नोंथांमोना बेखौ फ्रियाव मोनगोन आरोना, आरोबाव बेजों नोंथांमोना माखासे खामानि मावनो हानाय जाबावगोन। दा बेखौ जोङो क्लियार खालामनानै लानो हायो जे जेराव बिथाङा बे खौरांखौ फोसावदों लेखा गोबाङानो माखासे बुजियाखैबो आरो माखासे बुजिनो लुगैदों, बुजिनो हायिफोरा आरो गोबाङा बुजिबायबो। दा जोङो बेखौ क्लियार खालामनानै लानो हानाय जायो बे भिडिअनि गेजेरजों। आरो नोंथांमोनहा बेखौ जोङो माब्ला मोनगोन होननानै बुङोब्ला 10,000 बे 10,000खौ जोङो माब्ला मोननो हागोन होननानै बुङोब्ला जे बिनि प्रसेसा लं जाहैबाय नालाय, दायो जोङो बेखौ आगष्ट सिगां होगोन होननानै बुंदोंमोन, दायो हायाखै नालाय बिथांमोनहा सेप्तेम्बर हालागै नोंथांमोनहा सेप्तेम्बरनि जोबनाय हालागै नोंथांमोनहा मोननायनि चान्सेस दङ आरोना। अब्ला लोगोफोर नोंथांमोना उननि माखासे आपडेट एबा नटिफिकेसनफोर गोदानै फैयोब्ला नोंथांमोना बे भिडिअ एबा बे चेनेलनि गेजेरजों शेयार खालामनाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव थाबाय थाब्लानो जाबाय। दायो जोङो गुबुन मोनसे जों चेक खालामनानै नायबावगोन जा बिनि भेरिफिकेसन एबा भेरिफाइ माखासे प्रसेसफोरा मा बारलांदों। जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम वाइस एबा मेम्बार वाइसआव जोङो माबायदि डाटा जोङो इनकामनि भेरिफाइ एबा इनकामनि भेरिफिकेसना जानानै थांखो बिनि डायग्रामखौ जोङो चेक खालामनानै नायगोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। दायो जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेसआव फैबाय आरोना, जुदि जों बेखौ चेक खालामनो गोसो जायोब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों assam.livelihoods.in बेबायदि टाइप खालामनानै सार्च खालाम, अब्ला नोंथांमोना बे इन्टारफेसआव हाबनो हागोन आरोना। बेनिफ्राय नोंथांमोना डेस्कटप साइडआव लादो, बेनिफ्राय गाहायाव फै, जों बेबायदि मोनसे पेज मोनबाय आरो इन्टारफेसखौ बेबायदि मोनबाय। एबाउट आसाम स्टेट रुरेल लिभलाइहुड्स मिसन्स ASRLM ना एबा मनिटरिं हिसाबै बिथांमोनानो। बिनिफ्राय जोङो गाहायाव मोनसे बेबायदि इन्टारफेस मोनदों आरोना अपसन, बे अपसनाव जोङो नायगोन फाइनान्सियेल इयार, जों बेखौ सेलेक्ट खालामनानै होगोन। बेखौ जोङो सेलेक्ट खालामोब्ला बेवहाय खेबसे खेबनैजों एखमबा सापर्ट जाया ना, माखासे सार्भारा प्रब्लेम जायो, लेजि आरोना सार्भारा। बेनिफ्राय जोङो बेखौ क्लिक खालामनानै नायोबा बेवहाय जोङो इयार मोनगोन, सेसन, बेखौ जोङो सेलेक्ट खालामगोन। दायो बेवहाय जोङो इनकामनि माखासे भेरिफाइ एबा भेरिफिकेसन मोनसे डायग्रामखौ दिन्थिनो थाखाय लानाय जादोंमोन। बेवहाय जोबोद नेटनि प्रब्लेम जादों। आङो नेक्स्ट गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांनो दिन्थिफिननाय जागोन। बे भिडिअआव जोङो गोलावथार जासिगोन, बेनि थाखायनो आं बेवहाय सरजाबनाय जानाय नंला। नोंथांमोना उननि भिडिअ एबा उननि आपडेटखौ मोननो हानाय जागोन। नोंथांमोना थाबाय थाब्लानो जाबाय। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं, बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।